खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बर' बिजोंजों फरायनानै दख'रानि सिङाव टप 5 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि निर्जय ब्रह्म आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। दा दिनै जे सा क'क्राझार आनसलिक कमिटि एबसुआ नैबे बरायनाय आरो मान बावनाय फोरबोखौ खुंनायनि गेजेरजों जे माखासे मेट्रिकआव मोजाङै मोजां उथ्रिनो हानाय टप 5 को दिनै बरायनायनि हाबाफारि लादों भाई आरो नैबे हाबाफारियानो बिराद मोनसे इनकारेजिं मोनसे हाबाफारि बियो मानोना बिसोरखौ बरायनायनि गेजेरजों जों गोबां मोनसे मेसेजखौ जों बायरायाव होनो हायो बिसोरखौ बरायनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय सात्रफोरनो देखायनो हायो जे बेबादि मोजाङै पास जायोब्ला बेबादि बराय जायो मान होजायो मान बावजायो आरो बराय जायो नैबे जिनिसखौ जोङो मेसेजखौ होनो हायो आरो बेजों लोगोसे जोङो आरो मिथिनो हायो जे बबे स्कुला बिसिबां फार्स्ट डिभिजन दिहुननो हरनो हादों आरो बबे स्कुलाव माबायदि फोरोंगिरि दङ माबायदि फोरोङो आरो बेल' नङा बहुतखिनि खोथा फैयो आरो बिमा बिफानि फैयो जायगानि फैयो नैबे जिनिसफ्रा बैसोरनि गेजेरजों माबाया थाङो आरो माखासे मेसेजआ दा नैबे बरायनाय फोरबोआ मोनसे जोंनि बर' रावनि फरायसाफोरनि थाखाय जोंनि थाखाय बिराद मोनसे थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि आरो बेखौ आं खुंनायखौ बाख्नायो मोजां बियो जे फरायसा आफादा जे बे हाबाफारिखौ लानानै बरायनाय फोरबोखौ लायो बेयो आं बेखौ लानानै आं गोजोननाय दङ आरो बे खेथ्रआव बे बेलायाव माने स्ट्रिम दानि अबयसे नैबे फैबाय थानाय जोंनि माने नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 बाहाय अबयसे साइन्स आर्ट्सनि बारा खोथा फैनाय नंला खिन्थु आफादाथ' दासिमबो दङ जेराव बे साइन्स स्ट्रिम आर्ट्स स्ट्रिम कमार्स स्ट्रिम इन्ट्रेस्टनि खोथा थायो माखासे सात्रफोरा माखासेफ्रा जाय बारा इन्ट्रेस्ट गैया साइन्सआव न'खरनि मानसि बुंनाय सोरबा लोगोनि मानसि बुंबाय बोरैबा बे माने लाया सानब्लाबो बोरैबा बुंनायजों सोरबा बुंनायजों कनभिन्स जानानै बोरैबा लाफ्लांबाय गाव इन्ट्रेस्ट गैयि साबजेक्टखौ लानानै फरायोब्ला गाव माखासे नार्भासनेस बुजिनो हाया जानाय नैबे जिनिसा फैयो बे नङा नोंगौ बे जायो बेबायदिया बुहुद जायो आरो खिन्थु जायफ्रा गावजों मिलिनाय गाव इन्ट्रेस्ट मोननाय माबायाव जुदि बियो लानानै आवगायलांदोंब्ला बाय बेबायदि प्रब्लेमा फैया खिन्थु एखमबा गावखौनो गाव बुजिनो हायियाव बबेबा लाथावै गाव इन्ट्रेस्ट गैयिखौ लाफ्लाङोबा खिन्थु नार्भासनेस बा देरहासार जानो हायै बा आवगायलांनो हायैया बे जिनिसा फैयो आरो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव बे बिराद जायो बे इनभारनमेन्ट नायै इनभारनमेन्ट जायगा नायै जायगा जेनेबा नैबे दाखालिसो रिसेन्टलि मोनसे खोथा फैदों दि जोंनि इउएन एकाडेमिनि स्कुलाव 90% 85% मोननायफ्राबो कलेजाव बाहेरायाव थांनानै जों जुदि इउएन एकाडेमियावनो कन्टिनिउ खालामोबा बे दस्रा खोथा जायो खिन्थु दस्रा कलेजाव थांनानै फरायहैनायाव माखासे हठात सोलायनाय फैयो बिसोरनि साननायाव माने क्लासा सेरखमबादि इउएन एकाडेमियाव जेरै जायोमोन बैफोरबादि कलेजाव बियो बे एखे रेगुलारिटि मोना जानायाव सेरखमबादि क्लासखौ मोनियाव मोनसे घाबरायनाय फैनानै एखमबा बे पार्सेन्टेजफ्रा अलट पलट खमायहैनाय बा एखमबा पास जानो हायै नैबे जिनिसा जायो आरो इनभारनमेन्टखौ लानानै बे जिनिसा जायो जुदि आगोलनि एखे इनभारनमेन्टखौनो जुदि बियो आरो दस्रायाव थांनानै बे मोनहैयोमोनब्ला खुब सम्भब सोलायनाय फैनाय नङामोन बारा हठात थांनानै हठात सोलायनानै एखमबा गावखौनो बावसोमनानै फ्रि मोनसे माबाखौ मोननानै बे जेरै मोनो ओरै थांलाबायनानै फरायनायखौ सोरखमबादि बारा गोसो होयैयाव बेबायदि मोगा मोगि जाहैनांगौ जानानै फैयो आरो जोंनि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे देग्लाय 2025 मायथाइनि जे एसएफजों फोसावजानाय जे एसएलसि आनजाद बे आनजादाव जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनाय फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जोङो दख'रा आफाद हिसाबै जे बांसिनै टप 5 मासि बेखौ जोङो 139 जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय गामिनि फरायसुलि बिथांमोनखौ लानानै जोङो सायख'नाय जायो आरो बेबादियै जोङो 139 बर' गामि जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय हिसाबै जोङो गासै
जोंनि नैबे 2025 मायथाइनि जे एसएलसि आनजाद बेयाव गासै 295 फरायसुला फरायसुलि बिथांमोना आनजादखौ लिरदोंमोन आरो बिनिनो जोंनि दख'रा आफादनि सिङाव सेथि मासि हिसाबै जोङो गासै 46 फरायसा फरायसुलि बिथांमोना सेथि मासियाव उथ्रिसारनो हादोंमोन आरो नैथि मासि हिसाबै 160 फरायसुला फरायसुलि बिथांमोना आनजादखौ उथ्रिनो हादों आरो थामथि मासि हिसाबै जोंहा गासै 39 फरायसुला फरायसुलि बिथांमोना जे थामथि मासियाव उथ्रिसारनो हादोंमोन आरो बिनि गेजेराव जोङो गासै 295 बे आनजादाव लिरनाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोना बिनि गेजेराव 51 फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोना आनजादखौ उथ्रिसारनो हायाखै आरो बेखौ जोंनि मोनसे सुबिदा होदों जायफोरा 6था साबजेक्टनि आनजादाव सोरबा मोनसे बा मोननै बा मोनथाम साबजेक्टआव फेल जानो गोनां जादोंब्ला बिथांमोना फैगौ जे 23 मेनिफ्राय लानानै 29 मेसिम जे एसेबा मोनसे गोदान कनफार्मेन्टेल आनजादखौ लिरनो सुबिदा होगोन आरो बिथांमोना नैबे 52 फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनहा बे आनजादखौ लिरफिनगोन आरो गोसो गोरबोजों जोङो दख'र आफादनिफ्राय साबायखर बावदों जोंनि गासै आनजाद लिरगिरि फंबाय बिनानाव बिथांमोननिसिम उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना जेखि थांखि लानानै जे इयुनाव फरायगोन बेखौ जाफुंसारनो हाथों बेखौ जोङो दख'र आफादनिफ्राय अरायसम लुगैयो। आंनि टप 5 मासि मोननाय बिथां फंबाय बिनानावमोननि जे मुंखौ आङो एसे दख'र आफादनिफ्राय मिथिहोनो लुबैदों। जोङो दख'र आफाद हिसाबै जोंनि सेथि मासि जे टप 5 आवग्रिनो हानाय फरायसुला गपिनाथ ब्रह्म फंबाया जोहोलाव दैमालु एकाडेमि कारिगावनिफ्राय बिथाङा आनजादखौ सेथि मासियाव 85.83% लानानै बिथाङा उथ्रिसारनो हादों आरो नैथि मासि टप 5आव थरायना नेहा ब्रह्म बिथाङा इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन। बिथांनि पार्सेन्टेजआ 79 आरो जोंनि थामथि टप 5आव मासि आवग्रिनो हानाय जोंनि दख'र आफादनि सिंनि फंबाय श्री गेरेमसा बसुमतारी बिथाङा इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय बिथाङा मोनदों 78% आरो जोंहा ब्रैथि मासि टप 5आव आवग्रिनो हानाय जोंहा थरायना प्रिति हाज'वारि बिनानावा बड'लेण्ड एकाडेमि लावरिपारिनिफ्राय उथ्रिसारनो हादों आरो जोंहा जोबथा टप 5 मासि उथ्रिसारनो हानाय जोंहा फंबाय नेलसन ब्रह्म बिथाङाबो इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय उथ्रिसारनो हादोंमोन। दा जोङो दख'र आफादनिफ्राय बिथांमोननिसिम जोंनि जे टप 5 मासियाव आवग्रिहानानै आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय आरो बिथांमोननि जे थांखि लानाय इयुनाव मोजांसिनै बर' हारिनि मोनसे सम्पद हिसाबै बिथांमोना जाफुंसार जानो हाथों आं बेखौ आसा खालामबाय आरो जोङो जोबथारनायाव फिन खेबसे जायफोरा जोंनि 51 दख'र आफादनि सिंनि कनफार्मेन्टेल आनजाद लिरगोन फंबाय बिनानावमोना जे इयुनाव 23मेआव जागोन आनजादाव मोजाङै गोसो होनानै फरायफिननानै जे मोजां रिजाल्टखौ उथ्रिसारनो हाथों बेखिनिखौ आसा खालामनानै दख'र आफादनिफ्राय जोङो बिथांमोननिसिम गले गले गुरैयै खावलायहरनाय थाबाय। ओमफ्राय जोंनि दख'र आफादाव देग्लाय एसे जोङो साबसिनै होननानै जोङो उथ्रिसारनायखौ जोङो मोनदांनो हादों मानो होनबा थांनाय बोसोराव एसे आनजादाव गोबांथार फरायसाफ्रा फेल जानो गोनां जादोंमोन नैबे बोसोराव जोंहा बांसिनथारै पास जानो हादों आङो बेखायनो दख'र आफादनिफ्राय आङो फोरमायनाय जाबाय। साफ्रोमबो खौरां नायगिरि बिथांमोननिसिम गिबियाव आं गाहाम हामलायनाय जासिदों। दिनै सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 2025 मायथाइयाव HSLC आनजादखौ उथ्रिनाय फरायसाफोर दा सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थानाय फरायसाफोरनि टप 5 जाय बिथांमोनहा बांसिन नाम्बार लानानै पास जानो हाबाय बा उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ दिनै दख'रा आफादनि सिङाव बरायनाय हाबाफारि लानाय जादों मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। बिथांमोनहा सिगां समनिफ्रायनो लाबोबाय थादों बेबायदि मोनसे फरायसाफोरखौ थुलुंगानाय होनानै दख'रानि सिङाव थानाय माखासे फरायसाफोरखौ थुलुंगा होबावनो थाखाय जेनाखि टप 5 जानो हानाय दख'रानि सिङाव बिथांमोनहा बरायबोबाय थानाय जादों। थिग दिनैबो बेबायदिनो
बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो बुंनो लुगैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ 2006 मायथाइनिफ्रायनो बायदि सोलोंथाइ बोसोर आरो गुन गोनां सोलोंथाइ बायदि रोखोम मावथांखि लानानै मावबोनानै सेथि थाखोआव उथ्रिजेननाय सिगां 2006 मायथाइयाव सा 66ल'मोन। बेबायदिनो मोनसे बरायनाय हाबाफारि आरो एवारनेस मटिभेसन बायदि रोखोमनि हाबाफारि लानायनि गेजेरजों बर' फरायसाफोरखौ थुलुंगा होबाय थादों बर'फोरनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइ जोङो बरननो थाखाय। दा बेबायदिनो बेजों लोब्बा लानानै सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावनि सिङाव थानाय दिनै टप 5 फरायसाफोरखौ मान बावदों। बिथांमोनहा दिनैहायो बिथांमोननि सिङावहायो गासै 7 फरायसाफोरखौ बिथांमोनहा मोननो हादों। गपिनाथ ब्रह्म, बिथाङा जेडि एकाडेमि कारिगावनिफ्राय बिथाङा टप 1आव जुरिसडिक्सनाव सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव 85.83 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। आरो बेबायदिनो दङ नैथियाव नेहा ब्रह्म, थामथियाव गेरेमसा बसुमतारी आरो ब्रैथियाव प्रिति हाज'वारी आरो बाथियाव नेलसन ब्रह्म। बिथांमोनहा सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव टप 10 जानो हादों आरो बिथांमोनजों लोब्बा लाखिनानै दिनै नैबे थिनालियाव थानाय गौरां हाइ स्कुलाव 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरजों लोगोसे माखासे फरायसाफोर आरो बै बरायजानो गोनां 7 टप 10 मोननो हानाय फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोनखौ लाफानानै बेयाव मोनसे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव खुब थुलुंगाथाव जोंहा साखाथियावनो गंसे मुलुगसोलोंसालि दङ। बे मुलुगसोलोंसालिनिनो रेजिस्ट्रार मानगोनां डक्टर सुबुं बसुमतारी सारखौ गाहाय आलासि हिसाबै लाबोनाय जादों आरो लोगोसेयैनो बेखेवगिरि आलासि हिसाबै लेंबोदों जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि हांगामा बसुमतारी। आंबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैदों आरो आं बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। आं दिनैनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो लुबैदों जे जोंनि गेजेराव जोङो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे मोनसे आदब जोङो बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि साफ्रोम फरायसाफोरखौ खोब गोग्गो सोलोंथाइजों लोगोसे मोनसे आखा फाखा स्किलफुल जोङो फरायसा दिहुननो थाखाय जोङो खामानि मावबाय थानाय जादों। आरो आं दिनै फोरमायहरनो लुबैदों जे साफ्रोमबो फरायसाफोरा जाहाथे गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोब्राब नाजानानै फरायनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ मोनसे मुलुगाव गेरेमसा हारि दाफुंनायाव फरायसाफोरा मोनसे गेदेरथार हाथियार एबा दोहोन आरो बिसोरनो दाफुंनांगोन। दिनैनि फरायसायानो गाबोननि दैदेनगिरि, गाबोननि हादरगिरि। बिनि थाखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि इयुनखौ नायनानै जेब्लायबो बांसिनै जोङो फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइनि बिथिङाव बांसिनै खामानि मावबोबाय थानाय जादों। आरो बेखौनो आं खावलायबावगोन जे जाहाथे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो फरायसानि बिमा बिफानि नाजानाय आरो गावसिनि नाजानायनि गेजेरजों दिनैनि साफ्रोम फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाहाथे इयुनाव जाफुंसार साफा गोरों फुंखा सुबुं जाहैनो हायो आरो बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दाफुंनायाव मोनसे बिफाव जानो हायो, गावनो साफा बिफाव होनो हायो। आं बेखौ अबंलावरिनिसिम आर'ज गाबदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लायबो बर' फरायसाफोरनि थाखाय, बर' स्टुडेन्टसफोरनि थाखाय जोङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनाया थाबाय थागोन, नाजाबाय थागोन। आं बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन
EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Education कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनाल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।